खुलुमबाय स्टुडिअ दं आं गेवलां हाज'वारि। बर' थुनलाइ आफादनि खुंगा 61थि बोसोरसालिया जथुम्माखौ फासयफिननाय जाबाय। बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्माखौ फैगौ मार्च दाननि 9, 10 आरो 11 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों तामुलपुर जिल्लानि गोजोन फोथाराव खुंफुंनो थि खालामदोंमोन। नाथाय आलासि महरै लिंहरजानाय भारत हादरनि हादोरगिरि रामनाथ क'विन्द बिथाङा माखासे जेंनानि थाखाय बे खालाराव नुजाथिफैनो हायैनि थाखाय जथुम्माखौ फासयनाय जायो। दिनै मिरु बर' थुनलाइ आफादनि मावफुं मेलनि गेजेरजों आगुनि थिखानाय खालारखौ सोलायनानै गोदानै फैगौ 8, 9 आरो 11 एप्रिल 2020 इं खालाराव बै थिखानाय तामुलपुर जिल्लानि गोजोन फोथारावनो खुंफिननो थाखाय थि खालामफिननाय जाबाय। बे मावफुं मेलावनो बाहागो लानो हादों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर', 22 नं तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारी, बर' थुनलाइ आफादनि मावफुं बिबानगिरि जिरला बर', थुनलाइ आफादनि बिबानगिरि तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दों सिङाव थानाय मोनगु गुदि आफाद बिबानगिरि आरो 61थि बोसोरारि जथुम्मानि बानजाय आफादनि बिबानगिरिफोरा बर' थुनलाइ आफादनि 61थि जथुम्माया जों तामुलपुराव थांखि लादोंमोन आरो बेखौ फेब्रुवारि दानावनो खुंनो गोनांमोन। नाथाय कभिड प्रट'कलनि थाखाय बेखौ जों सावरायनानै बानजाय आफाद आरो मिरु बर' थुनलाइ आफादजों सावरायनानै जोङो बेखौ 9, 10 आरो 11 मार्च लादोंमोन। नाथाय जोङो बावैसो बिटिआरनि चिफ आरो जोंनि गाहाय नेहाथारिया जोङो गाहाय आलासि हिसाबै भारतनि हादोरगिरि बिथांखौ जोङो खावलायदोंमोन तामुलपुराव लाबोनो आरो बिथाङा गावनि माखासे एंगारनो हायै जाहोनाव मार्च दानाव फैनो हाया होनदों। बेनिखायनो जोङो एप्रिल दाननि 8, 9 आरो 10 सानथामनि हाबाफारि लानानै जोङो एप्रिल दानाव लांबाय आरो जोङो कनभिनियेन्टलि जोङो सुबिदाखौ नायनानै जोङो बे अक्ट'खौ थिग खालामबाय दिनै। आरो जोंहा माखासे राङारि बिथिंखौबो सावरायनाय जादों। बानजाय आफादनि बिथांमोनहा गासिबो दंजोबोमोन आरो बिटिआरनि चिफ बिथाङाबो सफैदों आरो गोबां बारग' एमएलए, एमसिएलए आरो बे जायगानि एमएलए बिथाङाबो दंमोन। जोङो मोनसे जथायै जोङो थांखि आजावबाय। जोङो एप्रिल दानावनो खुंसिगोन आरो जोङो माखासे आलासि जोंहा सायख'खानाय दङ। जों बे आलासिफोरखौ जोङो आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखाव गोराजों लोगोसे जोङो माखासे मन्थ्रिफोरखौ बावहाय जोङो लिंहरगोन आरो बिटिआरनि गासैबो माने इएम आरो एमसिएलए बिथांमोनखौ एमएलएफोरखौ लिंहरगोन आरो लोगोसे जोङो असम साहित्य सभानि आफादगिरिखौ लिंनो जोंहा थांखि लादों आरो जोङो बुंथिगिरि हिसाबै गुवाहाटि बुहुम फरायसालिनि बर' बिफाननि गाहाय डक्टर भुपेन नार्जारि बिथांखौ जों लिंनो सानदों आरो डेलिगेट माने थान्दै मेल बेखेवनो थाखाय जोंनि तामुलपुर गोजौसिन फरायसालिनि बारग' गोरायुं नारेन ब्रह्मखौ जोङो सायख'दों आरो बेबायदिनो जोङो खन्थाइगिरि जथुम आरो जोंहा मोनसे सेमिनार सावरायमेल जागोन। बे सावरायमेलाव जोङो दानि आथिखालनि हारिमायारि सोलोंथाइ खान्थिनि सायाव जोङो मोनसे लागोन आरो लोगोसे जोङो हिस्ट्रि अफ बर'नि जारिमिननि सायाव जोङो सावरायमेल लागोन। दा बेबायदिनो जोङो माखासे गोबां हाबाफारि जों आखायाव लादों। जोंहा गेवलां मेलबो जागोन। बेनिखायनो दिनै माखासे जोंहा बर' थुनलाइ आफादनि माखासे बान्था दङ। बे बान्थाखौबो जों सायख'बाय। जेरै रांसार बान्था दं, समेश्वरी ब्रह्म बान्था दं, हाबराघाट बान्था, लकेश्वर ब्रह्म बान्था, प्रबन्नाथ बरगयारि बान्था बेखौ जों सायख'नानै जोङो दिनै फोसावबाय आरो लोगोसे जोङो बे तामुलपुर जिल्लानि सिङाव जागोन बे बर' थुनलाइ आफादनि 61थि जथुम्मायाव जोङो त्रिपुरानि आरो बांलादेशनि, नेपालनि बिथांमोनखौबो जोङो मेसे बर'फोरखौ, त्रिपुरि बर'फोरखौ जोङो बाहाय हांख्रायनो दिनै थांखि लाबाय आरो जोंहा माखासे गोबां जेंना जेंगोना दङ। जोंनि माखासे बर' बिजोंनि जेंना जेंगोना दङ, बर' समाजनि जेंना जेंगोना दङ। बेफोरखौबो जोङो गोथौयै थान्दै मेलाव सावरायगोन। बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्माखौ तामुलपुराव जोङो मार्च दानाव खुंनो गोनांमोन। नाथाय भारतनि राष्ट्रपति हादरगिरि बिथांखौ जों गाहाय आलासि हिसाबै मोननो थाखाय हास्थायदों आरो थांनाय 8 फेब्रुवारि खालाराव
बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै आं गावनो हादरगिरिजों सावरायदों गोदान दिल्लीयाव आरो हादरगिरिया जोंनि 67थि बोसोरारि जथुम्मायाव फैनो थाखाय गोसो गुदुं नाथाय बिथांनि माखासे थाखानाय हाबाफारिनि थाखाय जों थांखिनाय खालाराव फैनो हाया होननानै जोंखौ मिथिहोदों दा बेनिखायनो हादरगिरिनि खाबु बायदियै जोंनि 67थि बोसोरारि जथुम्माखौ जों एप्रिल दाननि नैथि सप्तायाव थामहिनबा 8, 9 आरो 10 खालाराव खुंबावनो थाखाय जोङो सानदों आरो बेनि थाखाय जों हादरगिरिनिसिम फिन जों हांख्रायलाय दैथायहरगोन जाहाथे बै खालाराव बिथाङा फैनायनि थाखाय बिथांनि गनायथिखौ होयो आरो गुबुन फारसेथिं हादरगिरिनि जि अफिस मावख' प्रेसिडेन्ट हाउसनिफ्राय जोंखौ मिथिहोदों जे बिथांमोननि मावख'निफ्रायनो जोंनो खालारखौ थांखिनानै हरगोन बेनिखायनो जोङो एसे नेबावनो गोनां जादों आरो जोंनि मार्चआव जुथुमनो गोनां 67थि बोसोरारि जथुम्माखौ जों एप्रिल दाननि गिबि एबा नैथि सप्तासिम खुंहैनायनि थाखाय जों थांखि आजावदों। जों खावलायहरनाय खालारसो बियो बे थांखिनाय खालार नङा बे मोनसे प्रप'ज जोंनिफ्राय जों दैथायहरगोन हादरगिरिनि मावख'निसिम आरो बिथांमोननिफ्राय बे खालारावनो गनायथि मोनोब्ला जों बे खालारावनो खुंगोन आरो बेनि सानसे बा साननै उन सिगां जायोब्ला प्रेसिडेन्ट हाउसनिफ्राय अफिसियेलि जोंनो जि खालार थांखिनानै हरो बे खालाराव खुंगोन जायखिजाया दिनैनि बर' थुनलाइ आफादनि मावफुं मेलाव जों बेखौ थांखि लाबाय जे एप्रिल दाननि गिबि नङाब्ला नैथि सप्तायाव बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरारि जथुम्माखौ तामुलपुराव खुंनाय जासिगोन। NEP-खौ बिथा खालामनानै जों बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा थांनाय बोसोरनि डिसेम्बर दाननि 19 खालाराव आसामनि गिबि मन्थ्रिजों सावरायदों आरो आसामनि गिबि मन्थ्रिया जोंनो खोथा होदों जे बर' बिजोंनि जि सोलोंथाइ बेखौ 10 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम जौगाहोनाय जागोन बेनि थाखाय अफिसियेल नटिफिकेसन सरकारा फोसावसिगोन थाबैनो आरो गुबुन फारसेथिं SCRT-नि दैदेननायाव फरायफारि थामहिनबा केरिकुलाम सुजुनायनि खामानियाबो सोलिगासिनो दङ दा आथिखालाव गुदि थाखोनि थाखाय गुदि सोलोंथाइनि थाखाय फरायफारि सुजुनाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो बेहाय जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों 7 बर' बिजोंनि रोंगोसाखौ बेहाय खामानि मावनो थाखाय जों दैथायहरदों आरो बिथांमोननि गिबि मावफुं बादाया फैगौ 25 खालारनिफ्राय गुवाहाटीयाव जागायजेनगोन आरो बे मार्च एप्रिल दाननि गेजेरावनो गिबियाव फाउन्डेसन कर्स बेनि उनाव गुदि फरायसालि आरो बेनि उनाव गेजेर फरायसालिनि केरिकुलामखौ सुजुगोन बेनि उनाव फारियै गोजौ आरो गोजौसिन थाखोनि केरिकुलामफोरखौ सुजुनाय जागोन आरो गुबुन फारसेथिं स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन आरो फोरोंगिरि थिसनथाइ होनायनि बेलायावबो जोङो सरकारखौ थाबैनो मावफुंनो थाखाय खावलायदों बे मोनसे सरकारि पलिसिनि गेना बियो मानो होनबा जेब्ला सरकारा पस्टफोरखौ क्रिएट खालामो बे समाव बर' बिजोंनि फोरोंगिरि बा असमिया बिजोंनि फोरोंगिरि हिसाबै मासिफोरखौ सोरजिया बबेखानि एसिस्टेन्ट टिचार लेंगुवेज टिचार क्लासिकेल टिचार साइन्स टिचार बेबायदि बाहागोआव राननानैसो फोरोंगिरिनि मासिफोरखौ क्रिएट खालामनाय जायो बेनिफ्रायनो बर' बिजोङाव बेसेबां मोनलांबाय असमिया बिजोङाव बेसेबां मोनलायबा गुबुन बिजोंफोराव बेसेबां थिसनथाइ होनो हाबाय बे मोनसे रुजुथायाव थांबाय थायो बेनि उनाव बे फोरोंगिरिफ्रा जेब्ला रिटायार जायो अब्ला बै रिटायार जानाय लांदां जानाय मासिफोरखौ फिन सुफुंफिननाय समाव बेखौ रोस्टार सिस्टेमाव खालामनाय जायो बिजोंखौ थांखिनानै खालामनाय जाया ST OBC SC बेबायदि खालामनानै हरो जायनि थाखाय बर' बिजोंनि रिटायार जानाय फोरोंगिरिफोरनि मासिया गोबां समाव असमिया बिजोङाव बा इभेन माद्रासा फरायसालिफ्रावबो STP रिजार्भेसन जानानै थाङो जायनि थाखाय बर' बिजोंनि फोरोंगिरि मासिया गोबां लांदां जासेयावबो नाथाय सरकारनिफ्राय थिसनथाइ होनो गोनां समाव जि फारिलाइ ओंखारो बेयाव इसेल' बिसाननि ओंखारो दा बे जोंनि थाखाय गिदिर मोनसे अलखद बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जों गिबि मन्थ्रिजों सावरायदों आरो थाबैनो आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रि आरो सोलोंथाइ बिफाननि मावख'गिरिफोरजों जों सावरायनायनि राहा लागोन बर' बिजों गोबां LP स्कुलाव नुनो मोनदों जे सासेल' फोरोंगिरिया मोनबा थाखोआव जानाय लोगो लोगो बेहाय गोबां बे सिंगल टिचारनि प्रब्लेमा जोबगोन बेहाय फाउन्डेसन कर्सनि थाखाय आलादा फोरोंगिरि थिसनथाइ होनाय जागोन
आरो जेसेबां लांदां माने मासि दङ बेखौ फिलआप खालामनांगोन NEP-नि गुदि सर्तआनो जाहैबाय जे जेसेबां लांदां फोरोंगिरिनि मासि दं बेखौ गिबियाव सुफुंग्रोनांगोन बेनि उनावसो गोदान फरायसालि गायसननाय एबा जौगाहोनायनि खामानिखौ मावनो हागोन होननानै बिथोन होनाय दङ NEP-आव दा बे हिसाबै जों आसा खालामदों सरकारा गिबि खेबावनो जेसेबां लांदां जानानै थानाय मासिफोर दं बेखौ सुफुंगोन आरो बेजों लोगोसे उफेरायै माखासे फाउन्डेसन कर्सनि फोरोंगिरिफोरखौबो एपइन्टमेन्ट होगोन अब्ला जोंनि फरायसालिफोराव सिंगल टिचारनि जि जेंना बे जोबहैगोन बर' बिजोंखौ 11 आरो 12 थाखोसिम जौगाहोनायनि बाथ्राखौ आसाम सरकारा गनायनानै लाबाय माइनुसावबो बे खोथाया ओंखारबाय नाथाय अफिसियेल नटिफिकेसना दाबो डिपार्टमेन्टनिफ्राय ओंखाराखै जों थाबैनो सरकारखौ बे बेलायाव नारसिनगोन जाहाथे थाबैनो आसाम सरकारा बर' बिजोंखौ 12 थाखोसिम जौगाहोनायनि अफिसियेल नटिफिकेसनखौ फोसावो आरो बेनि लोगो लोगोनो फरायफारि सुजुनाय राव दानस्लायनाय बायदि खामानिफ्रा सोलिलांबाय थागोन गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे SSC इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे SSC इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन